Good morning everyone and welcome back to my channel once again. So नोंथांमोनखौ गोदान भिडिअआवहाय आरो खेबसेबाव बरायहरबाय। लोगोफोर जोंहा गय गायनो नागिरदों नै। भिडिअआ एसे लेट जाबाय, एडिट खालामनो मोनैनि थाखाय लेट आपल'ड खालामनाय जाबाय। अब्लाबो नोंथांमोना नायलांदो, नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै जोंहानि गय बागानखौ। हायानो फैफास्राया सान्दुंखायनो नै दैसो होनांदों आरो पाइपजों। नालाय नायसोदों गल' गालानो मुक्ति हानजा फैफादों हनै गल'ल' आयौ आयौ खायलें जालायलायबाय नै मादि नायदों दै सारनायखौ। नोंबो मावगोन बिदि हो? नोंबो मावगोन मादि नायदों हनै थाम्फै अरनायखाय लाफिनबाय। आयौ नै लोगोफोर ओरैबायदि सान्दुं दिनै मा जागोन बाफरे बाफरे। नै जि एसे सुना लाग्रोनोसै आङो दा ओमफ्राय बागानाव दसे थांफानोसै आरो। गरमजोब्बाय लोगोफोर, गोलोमजोब्बाय। नै बिथिंहाय गाइखेर साहा फुदुंबाय। बे गय माबादों नालाय, गय फुलि जावखुदों बिसोरनो होग्रोनोसै, ओमफ्राय दाहाय बागानाव लांनायखौ दाहाय फुदुंनोसै। स' लोगोफोर दायो आङो सामब्राम फानलु गासैखौबो रेडि खालामना लानोसै। साहाया रेडि जाबाय, होनोसै दायो। लोगोफोर नै गोजा गोजा जालायबाय, नङाबा आंनाव बारा थैयानो गैया। नै साराय गंनै गंनै जानबाय, फारसेथिं ना फारसेथिं नै ब्रयलार। माने दिनै अमा बेदरा ओरैबायदि मेजेमनो, ओंखायनो बाबाया लाबासो, मेजेमखौथ' बारा जानो हाया नालाय। स' लोगोफोर ब्रयलारखौहाय आङो मैथा गोखैजोंहाय फ्राम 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 एवगोन आरो। दै लोंबाबो गांगाला लोगोफोर, गरमजोंनो नै गोदगासिनो। बिथिं ब्रयलारखौ एवबाय, फ्राम फ्राम एवना लाग्रोनोसै आरो। हालदै थाव पियासबो होग्रोदों, संख्रि हाबनाय संख्रि होबाय, ओमफ्राय फानलुखौ होथ'वा नै बेयावहाय। ओमफ्राय नै बिथिं ना एवगासिनो। नै लांसिगोन दायो बागानाव बाइकजों गायनो। स' लोगोफोर नै संगासिनो। दा डाइरेक्ट मोननायखौसो देखायनोसै आं नोंथांमोना। गरमानो ओरैबायदि गरम, बाब दै लोंबाबो गांगाथारला। ब्रयलारजों ओमफ्राय मैथाजों मोनबाय लोगोफोरनि। टेस्टि नुदों ना? नै वाव टेस्टि जाबायलै, बेदरा बिराद मोजांमोन, मेजेम गोनां लाबोथारदों बाबाया। दा जाग्राफ्रासो टेस्टि मोनगोन ना मोना। नै बिथिं नाजों मटरजोंहाय ग्रेभि खालामसै आरो, बिदै एसे दोननोसै। नै दासो मोनबाय नै लोगोफोर, नायाबो मोनबाय। एसे बिदै दोननोसै, खायसे दालि जायाना। ग्रेभि दोननो हानोसै आरो। ग्रेभि माने बिदैयानो थाबाय नै। एसे गोदौबावथोंसै। दा बिथिं नै ओंखाम संबाय, ओमफ्राय बिथिंजाय नै दालिया दहायनो मोनबाय आरो। नै दालिजों ओमफ्राय मटरजों। मोनग्रु मोनग्रा दुत्त'आ नै गाबलायबाय, लानांसिगोनलाय बेखौसो, लान्थन थंखौसो लानांसिगोन। मा नांगौ मा नांगौ? न' सिङाव ना हाबाना। फेन लानोसै, दसे टाइम पास खालामसै बेजों। आखाइयाथ' हनै सिदा थाबाय थायो, स्टेचुवेन नोंना। आयौ आयौ लाजिबाय लाजिबाय लाजिबाय। आयौ मिनवाइल सुनांसिगोन, थुखैखानोसै आं लोगोफोर। बिराद जारला, गस्लायाव सेस खिलाजोब्बाय, खियाबोथ' सुबाबो खारा। दे सुना होनसै दे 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 दे। 1 hour later. दालिखौनो जाखाया बेहा। नै लोगोफोर जाखांबाय, दसे जिरायबाय, ओमफ्राय नै दायो थांनोसै। सान्दुं गोसाथार, फिसालाखौ गारलांदोंसो बिबै बिबौजों दसे थाथोंसै। थांसै दसे थानानै गिदिंनानै फैनोसै, जल्दि फैफिनगोन। नै लोगोफोर लामाया देनजारसो। बागानबो दंबावो माथो, साहा बागानबो दंलायलायो नै लोगोफोर। दिनैसो फैदों आं बे लामाजोंहाय। नै बिथिं थालिर बागान, बा बिउटिफुल मोनफैबाय नै लोगोफोर। लामायानो ओरैबायदि आरोना, जायगायालाय बिराद सुन्दर, ओमफ्राय लामायानो बान्दर। नै मोनफैबाय, बिथिंहाय दै दङ नै बिथिं। आयौ ना दङमोनथ' हनै। फाइनालि मोनफैबाय लोगोफोर, नै बेनो जोंना गय बागाना। एसे देखायनोसै गिदिंनानै। नै चल' नै बिबार बारहांबाय लोगोफोर, देग्लायनिफ्राय खुंहांबाय आरो।
नै खुंहांबाय बैसिम लोगोफोर बैसिम नै बेफोरो बिसिम आरो ओरैहाय माने एल साइजसो बावबाय जोंहा फुलिया बिराद बरिया फुलिया न'आव बनायनाय ना फुलि रोगाबाय खफि जादों लोगोफोर एसे नै दसे रोगाफानानै एसे गिदिंला गिदिंसि खालामनानै थांसै फिसाला गैयामोनबालाय सानसे थानो हागौमोन थान्दा बरिया आरामथार सान्दुंबाबो दै खाथिना बेफोरो दिनै गायनाय गोजा लोगोफोर नै बेफोरो दिनै गायजोबनाय बेनो सिनमा आरो एल साइज ओरै बै दहाय आं देखायनायथिं बिसिम नै बिथिं गायगासिनो थिंनि जावगासिनो हाट अखा दा मोनायाव अखा नांगौमोनलै ना दा मोनायावनो अखा हानाय मोनबा बरिया जाबायमोन बिथिं एसे गरम बैथिं थान्दासिनथार पुरानाथिं रोजाथार ना ओहो मा थैनो बिदि गांसो हाग्राया रोदोमफिनोसो मोजांनो खोलोम होनाय बायदि जायोना फोर नायलाय नै बिसोरनो गय गाज्रि खालामग्राया नै बिदै गोनांलाय नै मुस्रुमा बेखौ बोखानानै होजोबनांगौ आरोना मुस्रुमा नुबाय दा लोगोफोर नै बाबारे बिसोरनो सेस बै मादाखौ अरफ्लंजोबनानै फोथैयो बोखाजोबनांगौ बेयावबो दङ आरो नायनि दङ बियो नै बवा नुबाय नै बोखानाय लोगो लोगो बाबारे नै बोखानाय लोगो लोगो नै बाब आंनावसो बाजोब्बाय ओरैबायदि गरम लोगोफोर आयु स' लोगोफोर आं भिडिअ खालामनानै देखायबाय थाला आङो एसे बोखारनो बे माबाखौहाय बे मोस्रोमखौहाय बिखबखौहाय आं एसे बोखारना होनो नै लोगोफोर नै थिं सासेया बोखारगासिनो मोननैखौ बोखारना होदो बिफा बेखौ दे बोखास्रा बोखानो हायाखै आं बेखौ मेंबाय लोगोफोर एसे मावनायानो दसे जिरायनोसै ओमफ्राय थांनोसै माखौ गासोनो आयौ बबेथिं गारगोन बेखौलाय दालायखौलाय नैयाव आयौ इमान गिलिरखौ आं हागोन ना फोथैसिगौमोन आंनि हौवाया आंखौ हनै आरो आंनि सायावसो दानबावदों हो पुलिस केस होगोनलां नोंखौ ह आयै गयावसो रुलाय आयै मावथि गोलैगोन दानाबा दालाया दानना लाजोब्बाय मारैबा ओंखारनो हाला जोंहा बिथाङा नै थांनांसिगोन लोगोफोर गोबाव जाबाय नङाबा दा फिसाला गाबख्रावबा मोनहैनाय नङा गोजानसोना एसे दसे थानानै थांसै हा मेगनाव हाबोबाय आंखौ हास्लाबा साला दालाय बोहोनानै आयु दे मावबासो मोनजागोन दा थाथ' नोंस्रा थांबाय थानोसै लोगोफोर नै बे गेजेरनि लोगोफोर ओमफ्राय दहायनि गायनाय नुनाया जिंनि ओमफ्राय दहाय फार्स्ट नुनाया मोखांनि नै थांजोबसिगोन बेफोरो नेक्स्ट इयाराव खुंजोबसिगोन ना बिफा जाबाय खोलानि बर्डार लोगोफोर ओरैहाय आरो
ओरैहायनो ओरै जाहैबाय खावस्लिं खावस्लिं बारा गैला माथो ना स' लोगोफोर भिडिअखौबो एसेयावनो आङो फोजोबनो सानबाय बिराद मेंबाय आरोना मावनायालाय एसेबां मावाखै ओमफ्राय गरमबो ना मेंबाय बिरादनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय